बिनि उनावहाय नैबे जाहैबाय दैमायाव जेब्ला बे नेचारेल हासिब नेचारेल राइट बेनि बे थुरि हासिब आरो ओरैहाय दंबावो थालिरफोर दोननाय नै ओरैहाय गय थाबाय ओरै माइ गायनाय आरो खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे जादों तुक्राझारनि चिरां डिस्ट्रिक्ट तुक्राझारनि बाप्टिस्टनि वुमेन कमिउनिटिया दिनै बिराद गिदिर रंजामा 75 इयार्स जुबिली माने बिराद गिदिर रंजानाय दे प्रग्रामा गाबोननिफ्रायसो होनदों दिनैहाय दा जायगाफोरखौ माबायदि एरेन्ज खालामखो बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो बिराद माने क्रिएटिभिटी दङ बेवहाय बिराद क्रिएटिभ मोनसे एट्राक्टिभ गेट ओरैबायदि माने समायना जेरावबो आं नुफेराखैमोन बेबायदि गेट नैबेयावनो नायना लादो नै हिराटी रंजामा 2022 वुमेन कमिटि BBCA माने बर' बाप्टिस्ट चार्च एसोसिएशन नै बेबायदि ना बे जाबाय मेन पेन्डेल नैबेखौ नायदो नै अब्ला जों हाबदिनि नोंथांमोननो मोनसे दिन्थिफुंनाय माने एक्जिबिशन ने दे गोजोन्थों हामबायसै बेबायदि आरो अब्ला एसे नायदिनि जा हाबाय बेखौनो एसे खिन्थानायसै ने दा मिसिंफोरनि न' मिसिं जाथिनि आरो इनकमप्लिट नै दा बानायगासिनो ओयाव दं नै ओमफ्राय मा कालसारनि सोगोन बेयाव बेयो मिसिं जाहैबाय बुस्थुफोर सोगोन बाव माखासे ओमफ्राय नैबे सान्थालि बे कम्पाउन्ड बे फुल कम्पाउन्डआ बे सान्थालिफोरनि जों दा जेराव दङ नै सान्थालिफोरनि न' मडेल बे सान्थालिफ्रा माबायदि थायो बा बिसोरनि जिबन जापना माबायदि बिसोरनि न' लिरनाय सिङाव बैसांबो दं नै माने देखि माइ सौग्रा आथिंनि उवाल बेयाव नै देखि ना खिन्थु गोदोनि समाव बिदिमोन आरो अके दै दंमारो बे जाहैबाय दानिया ओरैहाय नुगोन जाहैबाय खेथि माइ आबाद बेफोर आरोना बर'फोरनिनो बे बर'फोरनि आबाद मावनायखौ नैबेयाव दिन्थिनाय जादों थालिर बिफांफोर दङ नै अरिजिनालखौनो गायफैखादों हानायखिनि माने रियेलिटिखौ दिन्थिनो बिथांमोना नाजादों आरोना बेनिखायनो जों बेफोरबायदि महरखौ नुदों बेबायदि नै ओरैहाय गय थाबाय ओरै माइ गायनाय आरो हनै वाव पारफेक्ट नैबे जाहैबाय अमा गग्रा बर'फोरनि अमा गग्रा अमा दोनग्रा न' अमा गग्रा बेनिफ्राय नैबे बन सन दोनथुमग्रा जाहैबाय नै बनफोर गथायना दोनग्रा नैबे जानांगौ दाउ गग्रा वाव दाउ दं नामा सिङावलाय दाउ गैया नै माने खाथियाव जि दायो जि दानानै खाथियाव गथ'फोरखौ फुथुनानै दोनो बेबायदि माबायावहाय फैजांबो होनो सोरबा हेवहाबो होनो सोरबा जलंगा होनो बेबायदि आरो जायखिया बे गथ' फुथुग्रा आरो उवाल देनाय जेनेबा बेयाव उनावसो जागोन बियो जाथ'वाखै नैबेवहाय अनला देनायाव सबाय देनायाव अके बे उवाल गाहेन उवाल बर' बिमा गाहेन उवाल लानानै देनाय गासै सबाय देनाय अनला देनाय माइ जाखौबो गोदोथ' बिदिनो देयोमोन ओमफ्राय बे बर' न'खरनि न' आरो ने बियो बर' न'खरनि न' नैबे थाग्रा बेखौ सोरबा साहानि न'खौ माने स्पेशेल न'बो खालामोमोन बर'फोरनिया बेनिफ्राय ओंखाम संग्रा न' फोराननानै दोनोमोन ना बिदि राइट ओमफ्राय गोजौआवथ' बेबायदिनो सेरखा बुथुमनानै लायो फाथो सिनखा बेबायदिनो नैबे जाहैबाय बाख्रि आरो बाख्रिजों लोगोसे बेबायदिनो बाख्रिनि जिं मा दोनो संसार जानायाव दा बेफोर माखासे नुथायफोर दङ बुस्थुफोर दङ बाव राइट बेबायदिनो थास' बेबायदिनो जोगोनारफोर बे हासिबा बे नेचारेल हासिब राइट बेनि बे थुरि हासिब आरो ओरैहाय दंबावो थालिरफोर दोननाय जोगोनारफोर थालिरफोर बेबायदिनो ना माने रियेलिटिखौ बिराद माने लाबोनो बिथांमोना नाजानाय हिसाबै बेफोरबायदि महरा नुजाफैदों आरो बेफोरबायदि महरा नुजादों नैबेयाव थाइदेर बेबायदिनो अब्ला बे समावहाय आङो लोगो मोनदों मानगोनां सार बियो BBCA नि कनभेनार सार सुलेन इसवारी बे समाव
BBCA सिगां बिनि उनावसो बे मुभमेन्ट कमिटि गठन जानानै दा 75 बोसोरनि सिगां मुभमेन्ट कमिटिया गठन जादों। बेसे गुवार एरियाजोंहाय बे कमिटिया? बे कमिटिया ओरैबायदि गुवार दा जे सोनाबहा ओरै नेपाल, सानजाहा अरुणाचल, साहा भुटान आरो खोलाहा ओरै मेघालय आरो नागालेण्डबो आच्छा डिमापुरा हाबहैनाय जायो बे। होमब्लाथ' बिराद गिदिर बिराद गुवार ओरै जनाय अरुणाचलावबो हाबफैदों। अब्ला ओमफ्राय बेयाव साजायजेनबाय नै रोखोम माखासे बर' हारिनि कालचारनि आगजुफोरखौ बेयाव नुगोन आरो नैबाव नै हालेवग्रा नांगोल जुंगाल बेयो दङ नै बेनिफ्राय ओरैहाय नैबे सिङावबो नुगोन माखासे नै खफ्रि सेरजा संग्राय सान्द्रि ना साग्रा सेन खखा नै बेफोरबायदि दं आरो बेवहाय नै नायब्लानो सिनायखागोन। बे जाहैबाय जोंनि बर'फोरनि नांगौ आगजु। न'आव सोलिनायनि आगजु। हमनानै ला दुब्लियाव हालेवनो थाङोब्ला मालाबा ओरैनो मोसौफोर दोस्लायनो थांबा थफिखौ गानलांबाय। लोगोसे ना गुरनायाव बै बालाबोथिया नाखौ गुरनो थाखाय जों बेखौ लांलायबाय। बेबायदि आरो गासिबो माने जोंनि संसार जानायाव बे सोलिजोबो आरोखि। राइट लोगोसे मालाबा दावहा जाबा बोरला थिरजोंबो गावनो थाखाय दोननाय राइट नैबे नै बिलाइ ओमफ्राय आरो बेयाव बेबायदिनो दंबावो नै बेथ' मोसौ गलि जानांगौ। मोसौ गलि नै जोंनि बर'फोरनि मोसौ गलि जायो बर'फोरनि ना? मोसौनि गोदनायाव गानहोग्रा गाथा आयु आरे गाथा बेखौ गाथाखौ गाननाय जायो। ओमफ्राय नोंनि उनाव बेबो इम्पर्टेन्ट बुस्थु नै हालेवनायाव अखा हाबा गाननो थाखाय खफ्रि आंबो एसे गोदोनिखौ मिथियोथ' खोन्थानो मोनफेराखै। नैबेखौ मा होनो आं बेखौ बुंनोसै। बेयो जाहैबाय दाखोर बोग्रा दुब्लियाव। आच्छा माने जोंथ' मोनसे खननानै गारनो हाया नालाय। हाया बेनिखायनो नैबेखौ मोसौनाव खानानै बोबाथाय गासिबो फैजोबसिगोन आरोखि। दाखोर नंगौ दाखोर बोग्रा आरो बेलाय नै मोसौ खुगा खाथेग्रा। ओमफ्राय नैबे मोसौ खुगा खाथेग्राखौ माबा होनोमोन? मुखारि आं गोदो उन्दैयाव मोनदों बावबाय आरो बेखौहाय मोसौनि खुगायाव गानहोनाय जायो। मायाव बाहायनाय जायो बेखौबो आं बुंनोसै। माइ मारा होनायाव सोरबाथ' नानायसो होनो माइ नानाय माइ मारा होनाय बेयाव मानो होयो होनब्ला मोसौखौ बिराद जायो बे समाव बेखौ होनानै होयो आरोखि। नंगौ राइट बेथ' जुंगालानो जाहैबाय नै ओमफ्राय बेबो मोनसे रोखोमनि माबा आरो बियो नै नांगोला नैबे मोनसे रोखोमनि नैखौ बिहारि फालना माबासो होनोलै ना बेबायदि आरो। स' बेनो जाहैबाय एगजिबिसन एरिया जाय एगजिबिसनाव नोंथांमोना बिदिनो गुबुन हारिनि कालचारफोरनि आगजुफोरखौ दिन्थिफुंनाय एगजिबिसनखौ नोंथांमोना नुफैनो मोनगोन नैबे हाबाफारियाव जुदि फैयोब्ला। बेनिफ्राय बेयाव आरो बिदिनो थाम थिम मावख्रुबगासिनो दं नै सेंग्राफ्रा बेलाय नै बेयाव आरो बे एगजिबिसननि गासिबो नैबे अमा आदार होग्रा ना मोसौ अमा आदार होग्रा नै बेबायदि आरो लाबोगासिनो दं मावगासिनो दं माने फिनिशिं टाचेस। आरो ओरैबो सेंग्राफोर दङ नै जोहोलावफोर मा नोंसिनिलाय साथा लाना मा खालामनो नागिरदों सेंग्राफ्रालाय? रं फुननो नागिरदों। रं अबेखौ? जिरायग्राफोरखौ ना? आच्छा दे ओरै सोरगिदिं जिरायग्रा थागोन नै जिरायना मा ओरैनो बार जाग्रा ना मा बे जायगाया ना माबा खालामगोन इयाव? बार जाग्रा होनदों ने जिरायथ'ग्रा रेस्ट लाफैग्रा ने? दे सेंग्राफोर गोसो होदे। मोहिनि नोंसोरलाय? क'क्राझार एरिया अके नैबे सेंग्राफोर क'क्राझार एरियानिनो नै दे अल दा बेस्ट बानायबाय था सेंग्राफोर दे। नायनो मोनगोन बुजिनो मोनगोन आरो बेयाव खुनु माने फिस लानाय गैया बियो माने फ्रि बियो मानो होनोब्ला बियो मोनसे मिशनारिनिसो। बेनिफ्राय नैबे स्टेजनि मोखाङावनो नोंथांमोना नै बेफोर साजायनायखौ नुगोन बेवहाय जोबोद डेक'रेसन बेयाव मावगासिनो दं आरो बेयो मा जागोन? हाजो रं फुनगोन जिरायसालि दं बार जानो हाग्रा अपेन ओरैनो जिरायथ'ग्रा ने? अके ओरै हाजो थाबाय नैबे हाजोनि दैखर नामा? ओरै सोरगिदिं जिरायनो हागोन हा होगोन अके बेबायदि नै ओमफ्राय ओरैहाय
ओरैहाय जिरायग्रा बेस्थ' मावनायाव माने समाबो बांद्राय गैलेना फिनिशिं टाचेस दे बेबो बिदिनो ओरैनो जिरायग्रा रेस्ट हाउस ने गासिबो औ बेवहाय मा श' जादों एसे नायनि फुल प्रग्रामा नैबेवहाय दङ फट' आच्छा नैबेवहाय फुल प्रग्राम दङ नै 11 to 13 गासै टाइम टेबोल बेयाव दंजोबो आरो नै बेयाव फैनानैनो नायनानै लाफैनो हागोन बेजों लोगोसे नै बेयो फट' जन बेयो फट' जन आरो बेवहाय लाइटिंसफोर थाबावगोन फट' लानो थाखाय बियो स' बियो स्टेजनि मोखाङावनो दं आरो नोंथांमोननो दिन्थिबावनि आरोबाव साबसिन दंबावो नै बिबार गायबावगोन नामा बुलाय बाजै ए बिबारफोर गायबावगोननो ओमफ्राय ओरै दङ नै बेयाव दै गलायग्रा जागोन बैयाव मेचिन होलायखादों हनै बेबायदि आरो बेवहाय ओरैनो दलां दङ बेयो माने मा होननांगौ जाखो दंग' नै बेबायदि बिबारफोर थाबावगोन आरो हाजो जाहैबाय बे ने हाजोनि डिजाइन बे बेबायदि बेयो ओरै दै गगोन नै बेनिफ्राय दै गगोन आरो बे माखासे एसे डिजाइन नुगोन ओरै गुवारनो मा थागोन नाबो दोनफैगोन बेयाव नाखौ दोनफैथ'वाखै नै नाबो नुफैगोन ओमफ्राय बिबार गायबावगोन हरैहाय औ माने समाबो दंबावोना मावगासिनो दं आरो बेबायदि नै ओमफ्राय नै ओरै नायबावदो नैबेनो फ्लाइट हस्टिं एरिया बियो फ्लाइट हस्टिं एरिया फिरफिला दैखांग्रा एरिया आरो बियो नै स' नै बेयो फ्लाइट हस्टिं एरिया माखासे डिजाइन रेस्ट हाउस फट' सेसन बे स्टेजनि मोखाङाव आरो बियो बे येस दे बेनिफ्राय नैबेनो जाहैबाय नै मेन पेन्डेल ओरैबायदि गुवार गोलाव दिस इज मेन पेन्डेल बेनिफ्राय नैबे जाहैबाय गेजेरनि लामा नै गेजेरनि दा मोनहां जाबाय स्टेज कयार टिम नामा नङा ए भलेन्टियार्स दे भलेन्टियार्सफोर नै बिनानावमोन मोजां दा औ दा साउन्ड सेटआथ' ओरैबायदि हेभिखा नै मथा मथि जों गामिसिम खोनाहैनो हासिगौदां बिराद नैबे मोनसे बैयाव मोनसे सेट मोननै ओमफ्राय हरैबो मोननै आरो दा साउन्ड सेट हा मानि थाखाय आच्छा बै लाइनार बक्स थाबावगोन बैयावहाय लाइनार बे गोलाव ओरै होलांग्रा फिसा ओमफ्राय बेयो आच्छा डिसप्लेनि थाखाय ना माने बे अपारेटर आच्छा अपारेटरनि थाखाय अके दानिया नायदो मेन स्टेजखौ नै दा साजायनायावनो बयबो बेस्थ' बे गोजौनिनो जोब ने आब' गोजौआवनो होजोबगोन मैबा बेखौ बैबायदि ए बैबायदि फर्टनाव बेनिफ्राय ओरै बिबारफोर बेखौ महाय दोनगोन आब' महाय दोनगोन बेखौ स्टेजाव लाइन ओरैनो नै बिबार गोजा बिबारा एसे इउनिक स्टाइल गोजाखा नै वाव नैबे उननि नैबे गोलावा नै बेसिमा बियो फिक्सखा आरो बिनिफ्राय ओरै लुदेरबाय आरो नै बेवहाय स्टेजआ दा लाइट होथ'यैखाय एसे खोमसिहां नुदों आरो गोगोम गिदिर আপোনালোকৰ কিহৰ সাউন্ড কিমান কিলো আনা হৈছে আপোনাৰ সব গোটেইখিনি আপোনাৰ সাউন্ড কিমান আছে সাউন্ড 10 লাইট গোটেইখিনি সাউন্ডটো কিমান কিলো সাউন্ডটো 70 ওয়াও 70 কিলো ওরিহাই ফার্স্ট টাইম নামালে 70 কিলো বাপরে বাপ কোর আপনি আপনার কোকরাঝার না কোকরাঝার ফর্মুলা 10 হাউস প্রমিলা কোকরাঝার ফর্মুলা 10 হাউস কোকরাঝার ফর্মুলা 10 হাউসनिफ्राय आरो बे गासै 10 हाउस 10 लाइट साउन्ड 10 लाइटिं साउन्ड बेफोर गासिबो आरो स्टेजनिफ्राय लानाय बेबायदि नुहुरबाय नै अके दा सेंग्राफ्रा बिदिनो आरो साजायनायखौ दांफामगासिनो फोसाबफामगासिनो दं आरो नै सुनै फुन्दों सुनै दानिफ्राय ओरै दङ VIP रेस्ट हाउस माने गिदिर आलासिफोरनि थाखाय बेवहाय आलादा थाग्रा ओरैहाय बानायनानै होदों नै बिराद कुल
नायदो नै नै वाव ब्लू एन्ड वाइट जों मोनलाबायनाय नङा ब्लू एन्ड वाइट गेस्ट हाउस ने बियो गेस्ट हाउस मोनसे बियो नै वाव स' दिस इज अल इन मिशन कम्पाउन्ड अफ BBCA मोनफ्रोमबो साइडआव बेबायदिनो लामा फिरफिलाफोर गायनायखौ जों नुगोन आरो माने बे रंजामाखौहाय कालारफुल समायना खालामनो थाखाय बेबायदिनो मावख्रुबगासिनो दं जेरैबो हाबफैब्लानो माने मोनसे फोरबोआव थानाय बे फेस्टिभ फिलिंसखौ नोंथांमोना मोनफैखागोन दा नोंथांमोना नायदो नै एसे जोहोलावफ्राबो बिराद नांथाबदों हायोब्लाथ' बाव बिलुन होबावनांगौ मानो होनबा बियो 75 इयार्स बार्थडेसो सेलेब्रेट बार्थडे राइट एनिभार्सारि टाइप नालाय औ बे बार्थडे बायदि आरो औ बिलुन होनांगौनो सेंग्राफोर बिलुन दे सुनै फुनगासिनो दङ नै बबे एरियानि नोंसोरा बामोनगाव एरियानि सेंग्राफोर नै बिसोर मा एरिया तुक्राझार एरिया लकेल थाइखाजरा गोबां एरिया थायोना बिदिनो दाब एरिया दा बे एरियानि सेंग्राफोर सिख्लाफोर नानि मोनाबा बबेनि मा एरिया नोंसोरलाय एखे नंगौ नाङा थाइखाजरा एरिया ए मोसानो फैदोंना भलेन्टियार ना माबायदि बेवलाय भलेन्टियार्स दे मोजाङै दे अल द बेस्ट ओमफ्राय जायगा बेबायदिनो डास्टबिन नायो सार डास्टबिनफोर दंखायो ने अन्नानै मेनटेनेन्स खालाय माने क्लिनलिनेसखौ मेनटेन खालाम आरो बेबायदि साफा लाखिनांगौ बेनिखायनो मोनफ्रोमबो जायगायावहाय माने डास्टबिनफोर होना दोनखादों आरो खादा गिदिरनो बेनिफ्राय जोङो दा फैदों नै मोनसे अपेन स्टेज माने कालचारेल श' जागोन आरो बेयो खुला अपेन स्टेज जेरावहाय माखासे कालचारेल श' प्रग्रामफ्रा नैबेयावहाय जागोन आरो मा श' जानाय दिन्थिनाय जागोन सार बेवहाय फ्राय बेयाव जिथु डायमन्ड जुबुलि मोनसे टीम मोनसे सं दङ अके बेखौ माबा इच एन्ड एभ्रि जेसेबां बे BBCनि आन्दारावहाय एरियाफोर दङ बे एखे मोनसे टीम सङाखौनो डेमनस्ट्रेट खालामगोन अके बेजों लोगोसे लोगोआरि कालचारेल डेन्स ओमफ्राय माखासे गस्पेल डेन्सफोर जागोन बेवहाय ओमफ्राय बर'नि अनगायैबो गुबुन जोंनि आन्दाराव बे BBCनि आन्दाराव जातिफोर दङ आदिबासि दं मिसिं दं नेपालि दं बिसोरनिबो माबा बे दिन्थिनाय जागोन अके नैबे नानि मोना मोसादोंमोन थावख्रि लुनाय मोसानाय नैबेखौ माबायदि खालामो बे फाननो देसाय फानना दिन्थिसाय मोसायैनो फानलाङो नामा मोसायैनो फानलाङो ना नै बेबायदि आरो बेखौ लायै बयबो बेखौनो लानानै मोसागोन ने मा होनदोंमोनलाय मोसानाया थावख्रि लुनाय मा नाम नानि नोंना सेलबिया दा नोंथांमोना बेयाव फैयोब्ला बिसोरनि पारफेक्ट पारफरमेन्सखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दे हामबायसै खेबखुमा नाङा लानाय लाला मथा मथि मेहेरवारिखौ सिनायाबाथाय बे बर'आनो गानलाबो जायो बयबो सिनायगौ नाङा सेंग्राफोर बयबो सिनायनायजों लोगोसे मोजांबो मोनोना मोजां मोनजोबो अल आर मेहेरवारिनि फेन गोजा नै गासिबो दे नेदोंमोन बरिया दे मोजाङै मावदो सेंग्राफोर दे अल दा बेस्ट नानिमोन दे अके बेनिफ्राय मेहेर ब्र'आथ' दंफाखायोआनो दहनफ्राय जोंजों ज' ओमफ्राय माबायदि मोनखो नों मिशन कम्पाउन्डआव हाबनानै मिशन कम्पाउन्डआव ओरैबायदि जिथुनाखि जों आउट अफ फिल खालामो बै फिला फैया बाव नर्मेल सिम्पोल फिल फैयो ओमफ्राय आंनि बै बिहेभियारा ओंखारा आरोखि आं जेन्टेल फैनो गोसो जायो ओमफ्राय आं जेन्टेल थानो गोसो जायो ओमफ्राय जोंनि माथो होनबावनो जों माने बिदि हाया आरो मिशनावहाय जिखुनु मिशनाव माबा मोनसे प्रग्रामफोर जादोंबाथाय बिहेभियारखौ देखायनो हाया एसे लाजिनाय मोनो गावनो ओमफ्राय आंबो एसे बोरैबा मोनो आरो दाथ' माथो होनबावनो फैबाय फैनानै नुनानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ गोरा मोनदों आरो दा जोङो बिनिफ्राय आवगायनोसै हामबायसै थेंक इउ ओमफ्राय जोंखौ एसे हेफाजाब खालायदों जायगाफोरखौ नायनाय दिन्थिनायाव नैबे सासे सार नै एभेन्जेलिस्ट बिथाङा क'क्राझारनिनो राइट नाव माबायावहाय दिखियाजुलियाव मावो दिखियाजुलियाव मा नाम आंनि नामा सुदुल राभा होनो ओमफ्राय आङो क'क्राझार नियामगुरि गामिनि ओमफ्राय आङो नैबे जोंनि मिशन BBCनि मिशननि सिङावनो आङो सासे इभान्जेलिस्ट हिसाबै मावगासिनो दङ आरो दा नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय बेबायदि
आरो लोगोसे जोंनि बे मेहेर आदा मेहेर आं बिथांमोननि खाथियावनो थानानै दा इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ दा बिथांजों बेबायदिनो लोगो मोनबाय थायोमोन ओमफ्राय आं हरखाबै बेखौ खोन्थायालाबा हारसिं फैग्रोदों दा बिथाङा बेखौ एसे बोरहाबनानै दं होनदों आं मिथियामोन बिथाङा सफैगोन ना सफैया खोन्थाबोनायबो जायाखैमोन नाथाय इसोरनि अननायजों जों हरखाबै साडेनलि जों लोगो मोनलायनाया आरो बांसिन खुसि मोनबाय आरो दा बेखौ आरो बांसिन गोजोनबाय नोंथांमोना जोंनि मिसनाव फैनानै बेबायदि एक्सप्लर खालामफैनायखौ आङो बिराद हामजादों दा मिसननि जानानै साफ्रोमखौबो आं हामबाय आरो सिबिनायखौ जासिगोरनाय थाबाय हामबायसै गोजोन्थों गोजोन्थों होमब्ला थांफिनसै ना बेखिनियावनो बिदायसै ना बिदाय बाय बाय कालायेंगे Okay then, see you in next video guys. Bye bye. Thank you.